बे साननैसोआ माथो बिबारै गुनखौ नुथाराखैलै। बाले बिब' बिनानाव सानैबो बुरैना थागोन बिसोरो। आं दिनै साव होदों। खोब आंखौ नायनो हायाना बिसोरो। आंखौ हिंसा खालामबाय थायो। बुरैना थागोन बिसोरबो। रावबो लांनाय नङा। आंनि सावफोरा नांखायो। बुरैना थाया मादे। बिबाराना माथो गोसथोनायबो दङ। फोजोंसार। मानोथ' दाबो लांजायाखै? थगायगोन बिखौ। फोजोंसारा थगायगोन। बे फोजोंसाराबो बिबारिखौ फैसा जानो थाखायसो मोजां मोनदों। धोनिखायसो गारथ'वाखै। उनाव फैसा जाखांनायनि उनाव गारगोनथ' बिखौ। आं मिथिगौ। आयु एसेबां गोबाव नेहोमारबायलै आंखौ टिल्लुआ। थानो बासोबाय आं। ओइ मोनफैबाय आङो। एसेबां गोबाव आयु नै बालायलांबायमोन आं। दसेबावबाथ' आङो थांफिनगौमोनसो। सरि दे। एसेबां गोबाव नेहोनानै आंखौ सरि होनना बुंबानो जागोन नामा? नङालै माने आब'आ आंखौ ब्रा ब्रा खालामगासिनो। माने आब'आ फिथा सावदों बेनिखायनो गोबाव जादों बिनिया। फिथा नांलाया दे आब' होननानैथ' बुंनो हायोमोन ना नोङो? बुंदोंमोन आङो लेथोस्रि। नाथाय आरो आं बिसानि न'आव थांथाराना। ब्रा ब्रा खालामथारदो लायमोन आब'आ। ओमफ्राय आरो गाज्रि मोनगोन होननानै आंबो जाना फैबाय आरो। 1 घन्टानि बारा नेबाय मिथिगौ ना? सरि। थौ पार्कआव थांनो होननाया थांसै। थौ। ओइ र' ओमफ्राय जोंफोर पार्कआवसो थांनो नागिरदों र'। ओमफ्राय सोरबाफोर नुबा? रावबो नुवालै मानो एसेबां गिदोंनो। थाब फैगोन दे। 10 मिनिटफोरल' थागोन। जागोन दे जागोन। थुदो। आयु मायसे समायना बे पार्कआ। दिनसे फैफेरदों आं। नोङो मालाबाफोर फैफेरदोंमोन नामा? औ फैफेरबाय। फैफेरबाय? सोरजों? लोगोफोरजों। आंलाय मा सिख्लाफोरजों फैफेरनाय रखम मोनदों नामा? नङा माने। लोगोफोरजों फैबाय थायो आं सम सम। आं आरो बरावबो थाङाना। नों आरो न'नि एम्फौसो। औ बिदिनो। मायसे समायना मार बे पार्कआ। आयु थाबाय थानोसो गोसो जायोहाय। होमबा दिनै मोनाजासे थानोसै दे। आयु नाङा। आइजों दोखो दोखो रायजागोन आं। दसे थानानै थांसैयानो। र' थाबावनि दसे सम। नङा माने आङो मानसिफोरजों नुजानो जोबोद गिथारदों। रावबो नुवालै। रावबो नोंनि सिनायनाय मानसि फैया आरो बेयाव। सिगांथिं थांलायनोसै। आयु थेवब्लाबो गिनाय मोनो। हरखाबनो फैना होबा अबावबा। फैया दे। सिगांथिं नायहैलायनोसै। आब'आबा दिनै खजानाखौ फाननो हादोंना हायाखै? सनारि दखानाबा दिनै खुलिदोंना खुलियाखै दखानखौ? दाबो मोनफैरा माथो आब'आ। फाननो हाबा मोजां जागौमोन। आंबो आरो डिस्टार्ब मोनगोन होननानै फन खालामाखै। आरो बे टिल्लुआ माथो ओंखाम जानानै फैया होननाया दाबो मोनफैला माथो। ओंखामसो जाना फैगोन। सफैबाय। खजानाखौ फाननो हादोंना दिनै? दखान खुलिदोंना? औ दिनै फाननो हाबाय। आयु दासो गोसोखौ स्रां मोनबाय आङो। आंबो जा गिखानाय मोनखादोंमोन दखाना खुलिगोन ना खुलियाबा दिनैबो होननानै। ओमफ्राय बेसेबांसो मोनखो फैसाखौलाय? 5 लाख मोनदों। मोनसाबदों माथो। दे मोजाङानो जाबाय दे लायमोन आब'नो होनो हासिगोन। औ ओमफ्राय टिल्लुआ सफैबायबा? गैया दाबो सफैयाखै माथो। थाब फैगोन होननायानो। ओंखामसो जाबोसिगोन खोना बियो। ओरैनोबा लायमोन आब'ना फैसा गैया जादों। आरो ओंखाम जाबा खरसा थांलायगोन ना बिसा। ना बायनायावनो बेदर बायनायावनो दालि आलु बायनायावनो। जाबोआबाबो जायो। फन खालामनायनाय। खालामालै थाथो। आरो गारि सालायबाय दङबा डिस्टार्ब मोनगोन होननानै फन खालामाखै आं। फैसाखौ दोनै। दाबो। लोगोफोर दिनै भिडिअ हगारनायाव गोबाव जाबाय दे। नोंथांमोना गाज्रि मोननाङा। मानो होनबा जोंनिथिंजाय नेटनि जोबोद प्रब्लेम। नेटनि प्रब्लेमनि थाखाय आङो कार्टुनखौनो बानायनो हायाखैमोन। नेटखौनो मोननो नागिरथारा लोगोफोर जोंनिथिंजाय। ओमफ्राय आपल'ड होनायावबो बेसेबा गोबाव नांखागौ आरोना। 2-3 घन्टाथ' नांखागौआनो। ओमफ्राय भिडिअआबो एसे गुसुं जासिगोन आरोना लोगोफोर। मानो होनबा नेट गैयिनि थाखाय आं बानायबाय थानो हायाखै आरोना। दे होनबा लोगोफोर दानिया भिडिअखौ नायलांदो। आयु मायसे समायना बे पार्कआ। आयु आं बेफोरबायदि एसेबां समायना पार्क नुफेराखैमोनानो टिल्लु। नंगौ एबारनिफ्राय जोंफोरनिया फैबाय थासिगोन दे ना। रबिबार खालि। मा रबिबार खालि फैबाय थागोन? अबाव फैबाय थानो हानो? आंखौ मा सानगोन न'नि मानसिफोरा? आं फैबाय थानो हानाय नङा टिल्लु।
अबयस्से नंगौ नंनायालाय फैबाय थानो हायाबाबो माने मास मोनसेयाव खेबसेबा खेबनै फैगोन आरो जोंहा औ जागोन दे फैगोन फैनानै जा मोजां मोनखादों आङो आयु मासे समायना मार पार्कआ बिबार गोजा औथ' आरो बेनिखायनोथ' आं नोंखौ लाबोदों आरो आयु बेनिफ्राय थांनोनो गोसो गैला आंहा दा दिनै थांला दे होमबा नंगौ र' थांसैसो दसे थानानै 10 मिनिट थानानै थांसै दे र'लै मा 10 मिनिट आधा घन्टा थाबावनि ओमफ्राय सना मोनसे बाथ्रा बुंनाय नोङो आंजों माला फैगोन दा मोनथिथ'आ र' मानो मोनथिया बोसोरसेनि उनावनो फैदो नोङो मा बोसोरसेनि उनावनो नों खै बोसोर जाखो दा आं 16 बोसोर जाबाय मा 16 बोसोरल' जाबाय न' औ जोंहा फैगौ बोसोराव हाबा जासिगोन दे नोंसा आब'मोनानो हाबा जाथ'वाखै माथो नोंनो जाग्रोनोसै आरो औ हा माथो जागोनखाय जाखायोनो माथो सोरबा सोरबि बिब'फोरा हाबा जायाबाबो बिफंफोरा लाबोग्रोयो बोसोरसेनि उनावनो जाद्रायबा मोजां जानाय नङा खोना नोङो 20 बोसोरसो जाबालाय मोजां जागौमोन 20 बोसोर बाप्रे इसिबां बोसोर नेबाय थानो हानाय नङा आं नोंसायमोनालाय माथो गुबुनफोरनोसो हरलायलांगोन आं मोननायानो नङा नोंखौ आं जाबासो हरनो हागोन बिसोरो थेवब्लाबो नोंखौ जुदि ब्राब्रायाव हरनो नागिरो मा जागोन थाङा माथो आंखौ हरनो हाया बेफोरबायदि ओमफ्राय टिल्लु मोनसे बाथ्रा जोंफोर सानैनि मोजां मोनलायनायखौ मोनथिबाथाय आदा मोना नोंसा बिबारि बाजै मोना मा सानगोन बे खम रागा जोंगोन ना मोनथिला दे आरो रागा जोंबाबोलाय मा जागोनखाय जोंफोरा मोजां मोनलायो हाबा जालायगोन गेजेराव सोरबाफोर बादा होफैबाबो जोंफोरा लायाना जोंफोरनि गोसो सना थौजों बुरना सिगांथिं थांबावनि थौ सना सनियाखौ फन खालामनि र' आङो करणजों हाबा जासिगोन होननानै सनिया मा खबर आंना खबरा मोजांथारलै मालाय हाबा जासिगोन बिहासो सनिया आंनि हाबानि थाखाय खिन्थु नोङो सप्तासेनि सिगांनो फैना थाफैनांगोन दे खामानि मावनो आयु खोब खामानि मावनायखाय आं नोङो न'आव खामानि मावाबाबो आंनि हाबायाव मावनांगोन आरो जागोन दे डार्लिं ओमफ्राय सनिया र' दे सासे मानसिखौ फन खालामनि र' दासो गोसोआव फैदों आं अके अनजालुखौ फन खालामनि र' मोजाङै जायगा खोनानानै एसे फाग्ला जाथों जालाले अनजालु आंखौनो नेगासिनो खोना बियो दाबो न'सो आंहा करणजों हाबायानो जासिगोन नोङो दानिया थै र' खिन्थाहरनि रिसिभ खालामो अनजालु सना नोंनो मोनसे मोजां खौरां होनो नागिरदों आं आंखौ एनियाया फन खालामदों सिमांसो जाखो ना मोगथांसो जाखो आं फोथायनोनो हायाखै एनियाया आंखौ फन खालामदों हेलौ एनिया हेलौ अनजालु मा खालामदों मा खौरां आंनि खौराङा जोबोद गाज्रिथारमोन नाथाय दिनै नों फन खालामनायखाय जोबोद मोजां जाथारबाय नंगौ नामा औ नंगौ थर' सना आं नोंनि थाखाय बेसेबा फाग्ला जाना दङमोन नाथाय नों आरो आंखौ गोसोखौनो खाङा खबरखौनो लाया आंखौ ब्लकसो खालामना दोनो नोङो नोंखौलाय आंलाय मानो गोसोखांबाय थानांगौ सोरबा एक्स बयफ्रेन्डखौ गोसोखांबाय थायो नामा मा होनदों नोङो आं नोंनि एक्स बयफ्रेन्ड औ नङा माथो होनबालाय मा नोङो मा सानदों आंखौ नोंखौ गोसोखांनायखाय फन खालामनाय रखम मोनदों नामा सना मानो बेफोरबायदि बुंदों बुङाबा खोनासं आं नोंखौ मोनसे गुड निउस हरनो थाखायसो फन खालामदों मा गुड निउस जाहैबाय आं मागोआव हाबा जासिगोन आंनि हाबायाव फैबानो जाबाय मोजां मोनसे गिफ्ट लाना फैबानो जाबाय दे नोङो बेफोरखौ मा होनना बुंदों एनिया नोङो आं थासान्दियाव सोरजों हाबा जानो नागिरदों नोङो हाबा जानो मोना नों जुदि हाबा जाबा आं फाग्ला जागोन आं सुसाइड खालामगोन फैबानो जाबाय आरो आंहाय मा मरजादोंसि नोङो आंखौ एसेबां बेफोरबायदि थैनो होथारबाय नोङो मानो बेफोरबायदि नोङो जुदि आंखौ थगायनो सानदोंमोनब्ला मानो आंखौ मोजां मोननायमोन मानो आंनि गोसोजों गेलेनायमोन नोङो एनिया बुंलाय नोंखौ मोजां मोनगौमोन नाथाय नोङो आंनो नांगौ बायदि जेबोखौनो होनो हाया माथो
आङो नोंनियाव आइफन मबाइल बिदोंमोन नाथाय नों आंनो मा होदों पक' मबाइल बेबो मा 15,000निल'। सना आं नोंनो लासैनो होगौमोन ना आं साख्रि मावाना नोंनो हरखाबै हरनो हानो। बेनोथ' जाहैबाय आसलि प्रब्लेमा नों आंनो नांगौ बायदि जेबोखौनो होनो हाया बेनिखायनो आं नोंखौ दिनै ब्रेकआप खालामबाय। आंबा जाय सेंग्राखौ मोजां मोनोना बेनि मुङा जाबाय करण ओमफ्राय बियो साख्रि मावो मोनथिबाय। नोङो ओरैनो बुंदों नोङो आंखौ ओरैनो बुंदों नोङो हाबा जाया आं मिथिगौ। मानो हाबा जाया जानो आंनि लोगोनो सोंबानो जाबाय सनिया मोननियाव मागोआवनो जासिगोन आं। मा नोङो आंखौ गाननानै हाबा जामारसिगोन आरो हो नोङो आंखौ गारमारसिगोन? बुंनो लागा बाथ्रा दंबावो नामा आरो आंथ' नोंखौ मालाबानो गारखादों मालाबानो ब्रेकआप खालामदों नोंसो आंखौ ब्रेकआप खालामाखैमोन। एनिया बेफोरबायदि खालामनाङालै आं फाग्ला जागोन नों मानो बुजियो आंखौ एसे बुजिना नोङो सना नोंनो आपेल मबाइल नांगौ ना आं नोंनो आपेल मबाइल होगोन दे आङो नोंनो किडनि फाननानैबाबो मबाइल होगोन नांगौ ना? नाङा आंनो किडनि फाननानै होनाय मबाइलफोरखौ नांथाराहाय आंनो लेथार बाखारलै। दोन दानिया आंहा लोगोफोरखौ आरो खबर होनो दंबावसै। खोनासं एनिया खोनासंनाय दानासो होबाय माथो आंखौ गाननानै एनिया हाबा जामारसिगोन। एनिया बेफोरबायदि मानो खालामखो आंखौ एनिया आंखौ बेफोरबायदि दा खालाम आं फाग्ला जागोन आं नोंखौ फाग्ला रखम मोजां मोनो नों मानो बुजिया एनिया